लाइभआव फैनायनि माखासे जाहोन दङ। मानगोनां दिपेन बर' सारा लाइभ फैनानै मोगा-मोगि बर' हारिनि थाखाय माखासे खोथा फोरमायनानै गालांदों। दा बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला मा जाबोदों आरो मा जानो थांगासिनो दं आरो बर' रायजोफोरा मा मोननो थांगासिनो दङ, गोथौयै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा मिथिनानै लानो गोनां माखासे खोथाफोरखौ गोलावै लाइभ फैनानै बिथाङा मोगा-मोगि फोरमायदों। नोंथांमोना नायनानै लाग्रोनो हागोन, नायजोबनानैसो कमेन्टखौ हो। बिटिआर एकर्डनि आद्रा थानाय दफाफोरखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय गाहाय मन्थ्रि बिथांनो जोङो नोजोर बोनो आरो बर' हारिया जों जे अराय गोजोननि गेजेरजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों हारिनि जिखिनि मोननांगौ अधिकार, हारिया जिखिनि जौगानांगौ आरो बड'फाया जि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि खोथाखौ बुंदोंमोन, बे मोनफुंनांगौनि थाखाय जोङो बे बिथिंखौ नोजोर बोदों। एनडिबि बारग' बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि दङ बे सुस्रांनायनि बिथिङा एकर्डआव जेरैबायदि लिरनाय दङ आरो बर' हारियाव जोङो जिखिनि मावनो गोनां बिथिं दङ, जोङो नुदों जे आसाम सरकारा गावसोरनि इनिसियेटिभनि गेजेरजों लाचित बरफुकननि 400 बोसोर एनिभार्सारि खुंदों बिथांमोना बिगियान भवनाव आरो बे हाबाफारियाव बिथांमोना गाजा गोमजा खुंनानै लाचित बरफुकननि गेजेरजों असमिया हारि आरो आसामनि मान मर्यादाखौ विश्व लेभेलाव लांनो नागिरदों। जोङो नुदों जे कार्बिफ्रा इयुथ फेस्टिभेल खुंदों, डिमासाफ्रा जातिंगा फेस्टिभेल खुंदों आरो मिसिंफोराबो इयुथ फेस्टिभेल खुंदों। दा बेखायनो जोङो आदि महोत्सब, गुजरात महोत्सब, गुबुन गुबुन जोङो महोत्सब नुदों, जायनि गेजेरजों नेशनेल केपिटेलाव नेशनेल लेभेलनि एटेनसन, इन्टारनेशनेल लेभेलनि एटेनसन ड्र खालामनो थाखाय बयबो बे इनिसियेटिभखौ लादों। जोङो माहारियारि गौथुमब्लाबो जोङो सरकार नङा, किन्तु सरकारनिफ्राय जोङो माखासे मददखौ जोङो हास्थायदों, बिदों आरो बिथांमोना मदद होगोन होननानै प्रतिश्रुति होदों। दा बेखायनो जोङो हारि हिसाबैनो भलन्टारिलि जोंनि नाजानायनि गेजेरजों बे महोत्सबखौ जों जाफुंनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे हाबाफारियाव 15 तारिखआव बयबो गाजा गोमजायै 5000 जोंनि जि पार्टिसिपेन्ट्स, जोंनि डिगनिटारिज, जोंनि आलासि, माहारियारि आफादनि बारग' दैदेनगिरि, जोंनि हारिनि जायफोर गोरों गोरा व्यक्तिफोर दङ, एकाडेमिशियान दङ, थुनलाइगिरिफोर दङ, खारन अखानायै जोंहा 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 73rd फाउन्डेसन डे, बेखौबो जों गाजा गोमजायै खुंगोन। दा 5000 सुबुंफोरा बेयाव बाहागो लागोन आरो बिनि थाखायबो जोङो बेबस्था खालामदों। दा बेखायनो प्राइम मिनिस्टार अफ इन्डियानि जे हाबाफारि, बे हाबाफारिया प्राय 1.5 घन्टानि जागोन आरो बेयाव प्रधान मन्त्रि बिथाङा मैखोमै बिबुंथि लाखिगोन। बेनि उनाव अखानायै जोङो माखासे हाबाफारि लादों, बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो राष्ट्रीय शिक्षा नीति, नेशनेल एजुकेशन पलिसिनि मोनसे बेयाव सावरायमेल अपेन डिस्कासन लादों। बर' लेंगुवेज लिटारेचारा नेशनेल लेभेलाव, इन्टारनेशनेल लेभेलाव थांनांगौ। नोंथांमोना नुदों जे बावैसो असमिया रावा क्लासिकेल लेंगुवेजनि मर्यादा मोनदों आरो बेबो भारत सरकारा राजनैतिक लेभेलनि मोनसे सिक्रिटि बा केबिनेट डिसिसननि गेजेरजों बे मर्यादाखौ होदों। बर' रावा जि समाव जोङो ग्रामार गैया, जि समाव बर' रावखौ दुआन होननानै बुङोमोन, बिनिफ्राय दिनै जों मेडियामनि उनाव भाषा आन्दलन, बिनि उनाव क्लास 10, क्लास 12 सिम बर' मिडियामखौ जोङो दिनै थिसननो हाबाय। बे जोंनि मोनसे देरहासारनाय। जोंनि सोमावसारनायनि धारानि गेजेरजों, एबसुनि सोमावसारनाय, बिएलटि सोमावसारनाय, बर' हारिनि बयनिबो नाजानायनि गेजेरजों बर' रावा 90 सिडिउलाव 8 सिडिउलाव जायगा मोनबाय। दिनै साहित्य एकाडेमिनिफ्राय लानानै माखासे इनस्टिटिउसन, इउनिभार्सिटिस आरो कलेजफोराव दिनै बर' रावा जायगा मोनबाय। दा बेखायनो बर' रावखौ आरोबाव जोङो गोजौ आथालाव लांबावनांगोन आरो बेखायनो बे खालि जोङो मोनसे सावरायनाय लादों, जेराव भारतनि मिनिस्टार अफ इडुकेसन मानगोनां डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथाङा बाहागो लागोन। खारन जोंहा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसफोराव बर' डिपार्टमेन्ट, बर' साबजेक्ट जोङो थिसननांगौ राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव। जोंनि केन्द्रीय बिद्यालय, जोंनि नवोदय बिद्यालयाव बर' रावखौ जों थिसननांगौ।
फारसेथिं CTET-आव दिनैबो लेंगुवेज 1 हिसाबै बर' रावा थिसनजायाखै आरो बिनि थाखाय जों नाजाबाय थादों गासै बिथिंनि जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दा बेयाव मानगोनां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा फैयोब्ला आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आसुनि एडभाइजार डक्टर समजल कुमार भट्टाचार्य मादार टां मिडियामनि सायाव बेयाव डिसकासन जागोन जे राष्ट्रीय शिक्षा नीतिनि गेजेरजों मादार टां मिडियामनि जि स्कप बे टेक्निकल एजुकेशन मेडिकल एजुकेशन इन्जिनियारिं बायदिसिनायावबो जोङो मादार टां मिडियामखौ जों बोरै लांनो हायो दा बेखायनो बे सानाव मोजां मोनसे सावरायनाय जागोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जथेस्थ जोंनि जे मोननांगौ सोलोंथाइ बिथिङाव राव आरो थुनलाइ बिथिङाव जोङो जिखिनि मावनांगौ बेखौ मावनानै लानो हागोन होननानै जोङो मोनसे गोसोआव फोथायनाय आरो मिजिं दङ बिनि उननि हाबाफारि हिसाबै जोङो टुरिज्म आरो कालचारनि गेजेरजों भाइब्रेन्ट बड'लेण्ड दानायनि थाखाय जोङो जि मोनसे जोंनि ड्रिम जोंनि जि भिजन आरो मिशन बेखौ जोङो थिग खालामदों आरो बेयाव मिनिस्टार अफ कमिउनिकेशन एन्ड डनार डेभेलपमेन्ट अफ नर्थ इस्टार्न रिजन मानगोनां मन्त्रि इउनियन मिनिस्टार ज्योतिरादित्य सिन्धिया बिथांखौ जों हांख्रायदों आरो गोबां माखासे आलासिफोर दङ हाबाफारियाव बेखौ जों थिसननाय जादों आरो बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो भाइब्रेन्ट बड'लेण्ड दानो थाखाय जोंनि जि मोनसे सिमां जोङो जि आलादा रायजोनि सोमावसारनाय आलादा रायजो दाबिनाय दिनै बेखौ बिथा खालामनानै बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिनि गेजेरजों मोनथाम जों एकर्ड मोनबाय गोबां आन्दलननि गेजेराव जोङो बेखिनि अधिकारखौ जों मोननो हाबाय नाथाय जोंनि सिमाङा दाबो जोंनि गोसो गोरबोआव दङ आरो बेखौ जों मोगथाङाव सानसे जाफुंहोनांगोन दा बेखायनो आल्टिमेट गलाव सौहैनायनि सिगां जोंनि जिखिनि दाफामनांगौ जोंनि जिखिनि लुनांगौ जों जिखिनि थिग खालामनांगौ सोलोंथायावनो जा राव थुनलाइयावनो जा जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि कालचार जि आइडेन्टिटि जोंनि जि टुरिज्म जोंहा रायमना नेशनेल पार्क बावैसो सिखना जोहोलाव नेशनेल पार्क जाबाय मानास नेशनेल पार्कआ जोंनि वर्ल्ड हेरिटेज साइट बे नेशनेल इन्टारनेशनेल मोनसे माने एट्राक्शन थानाय मोनसे नेशनेल पार्क आरो जोङो बे टुरिज्म हटस्पट इन्डिया भुटान बे ओनसोलखौ जोङो जौगाहोनांगोन आरो इक'नमिया जोंनि इयुथआ बेजोंनो सास्टेन आरो एमप्लयमेन्ट जेनेरेशन जानायनि मोनसे बिथिं बेयाव दङ दा बेखायनो डनार मिनिस्टारा बेयाव बाहागो लागोन आरो बे सावरायनायाबो मोजां जागोन होननानै जोङो आसाबादि मोनाबिलि कालचारेल इभिनिं लादों आरो बेखौ जों मेयार कालचारेल इभिनिं खालामाबासिनो जोंनि थांखिया जाबाय इउनियन ट्राइबेल एफेयार्सनि मन्त्रि मानगोनां जयेल अराम बिथांखौ जों हांख्रायदों खारन कार्बि आंलंआव दाबो जोंनि एसटि हिलनि इस्युआ आद्रा जानानै दङ